Congratulations deh. Bisa namanya deh. Buriya. Isir देरहाबाय फाइनाल जोबथा दिरुं बोनाय बादायलायनाया बिसोर देरहाबाय। बिसोरबो दिरुं बोनाय बादायलायनाय बे हिनजावसाफोरनि नै बिसोरो पार्टि मोनसे ग्रुप डेन्जार मस्तान गायसोर गासिबो नै दिरुं बोग्राफ्रा इसोर गासिबो बे पार्टि मोनसे जाबाय हा ओमफ्राय ग्रुप मोनसेया बैथिं दङ दिरुङा नै बियो ओइ नोंहा लोगो नामा नोंहा लोगो दिरुं बोग्राफ्रा नै बिसोरो गासिबो दे रेडि Aware, saya jelas. Deh, oh ya, deh, sih mulai बैसागोनि फांसननि सोमोन्दै होनदों ओमफ्राय आर्टिस्टआ सोर फैगोन मोनायाव ओमफ्राय नोंबो मेथाइ रोजाबगोन नामा रोजाबला सापर्ट खालामो ओमफ्राय मोसानाय ग्रुप दं ना मा राव नोंसिना ग्रुपआ क्लाबा बिजनि बबेखौ बारनांगौ बेखौ बारनांगौ बेखौ खालाय नै बाथ्रा ओइ दोखौ बुख्रुबनो हाबाय गाव बुख्रुबनाय दोनि गुदियाव फैनानै लांफिननो हाबाय बेयो दो बुख्रुबलायनायाव बेसेबा गोबावनि उनाव नैबे दासो बुख्रुबनो हाबाय गोबां मानसिफ्रा बाहागो लादोंमोन बुख्रुबनो हायाखैमोन ओमफ्राय नैबे दा हाबाय ओमफ्राय नामा मा नाम हा रनसिम ब्रह्म बास गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दे बरिया डेन्जार मथा दे एबारनिया एबार बिसोरो डेन्जार मथा खिन्थु सोर हागोन बोलोआ माबायदि नायनोसै एबार जि मथा बिसोर नै गासिबो ओमफ्राय जायगाखौ माबा खालामनो हागोन हा नोंसोर ओरै थानो चयस खालामनो हागोन आरोखि नोंसोर खोन्थागोन जायगाखौ बोरै लागा ओरै लाबाय दे होमबा थादो नोंसोर थादो दिरुं बोनाय खेला बादायलायनाय मानसिफ्रा जि मथा खिन्थु बोलोआ माबायदि नायसै एबार बिसोरखौ साइड जाला एसे Congratulations deh. Bisa namanya deh. Buriya. Isir देरहाबाय फाइनाल जोबथा दिरुं बोनाय बादायलायनाया बिसोर देरहाबाय गथायखानाय जासिगोन दिरुं बोनायनिखौ लोगो ओमफ्राय जासिगोन दे आजावदो बास गोजोननाय थाबाय दे गासिबो दे बास बिसोर गासिबो दिरुं बोनाय बादायलायनायाव जोबथा फाइनालाव देरहाबाय बिसोरो बास बिदामोनसिम देरहाबाय दे बरिया दे जाबाय दे